Hello, good morning लोगोफोर आंनि डली ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ बोथोरानो जि गुसुना लोगोफोर माने फुङाव सिखारनोनो बायो आरोना गुसुनि थाखायनो माथो होनबावनो माने गुसुनि थाखायनो फुङाव सिखारनो बायो थेवबाबो उफाय गैया सिखारनांगौ जायो फैदो बिदिब्ला लोगोफोर माने आंथ' सिखारबाय फुङावनो ओमफ्राय दिनै आङो सिखारनानैहाय मा खालामलांगोन बेखौ आं माने नोंथांमोननो एसे खिन्थानानै होगोन आरोना जोङो सानसे मा खालामनानै थागोन बा मा खालामलाङो बेखौहाय आङो देखायनो नाजालांगोन नोंथांमोनजों लोगोसे फैदो बिदिब्ला लोगोफोर लोगोफोर न'नि बुस्थु माखासे जोबब्रबदोंमोन आरोना ओंखायनो बेखौ लायनानै फैब्रबनो नागिरदों आं दसेनो गुसुथार बिदिनो खाथिनियावहाय माने शपिं मल आरो फिसानो सुपार मार्केट जेनेबा गासिबो बुस्थुफोरखौनो मोनजोबो नालाय बेवहाय खाथियाव बेखौनो दसे लायब्रबनानै फैनोसै आं स्टार्ट भइस ओभार होनो गोनां जाबाय लोगोफोर मानो होनोब्ला बिसिङावहाय बिमार्ट सिङावहाय माने बे बुस्थु बायनो थांनायावहाय माने बिराद लाउड मिउजिक जानानै दङमोन नालाय ओंखायनो आङो माने कपिराइट्स फैखायो ना बिदि मिउजिक होबाथाय ओंखायनो आं माने भइस ओभारसो होनो गोनां जाबाय आरो दा फैदो बिदिब्ला नै बिमार्टआवहाय हाबनोसै हाबबाय ओमफ्राय बुस्थुफोर दंजोबो मा नांगौ बेखौहाय मोनजोबो आरोना गासिबो आंनो नांगौमोन माने जि सुग्रा सार्फ एक्सेल आङो बेखौहाय सार्फ एक्सेलखौ लायनो होननानै थांबाय आरोना सार्फ एक्सेला इलाय बेखौहाय लानो नागिरबाय आङो बेनिफ्राय लाबाय टाइटबो दंमोन माखासे बेलेगफोरबो दङमोन नै ओमफ्राय थेवबाबो आङो सार्फ एक्सेलखौनो साबसिन मोनो नालाय ओंखायनो आङो सार्फ एक्सेलखौनो लाबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव आङो मोनसे साफुनखौबो माने फुदेरनानै सुयोबा साबसिन मोनो नालाय ओंखायनो बेखौ मोनसे सार्फ एक्सेल बेखौ मोनसे लाबावबाय साबुनखौहाय बेनिफ्राय आंनो नांबावगौमोन नालाय बेलेग बुस्थु आरोबाव आं नागिरबावबाय बेनिफ्राय स्टे फ्रि ना विस्पार जिखुनु मोनसे लाबाय आङो बेनि उनाव आरोबाव नांगौखौ नागिरबावबाय आङो नागिरनानै मोनाखैमोन आङो माने दोननायखौ नागिरै माने काजु बादाम नागिरदोंमोन आङो दोननाया माने उल्था फाल्था जायो नालाय मालाबा बेनो एसे दोनथ'नानै ओमफ्राय काजु बादाम माने मिक्स फ्रुइट बेखौ आरोना ड्राइ फ्रुइट्सफोर माखौ लानो बिदि जानानै नायबाय आङो गासिबोथ' मोजाङानो जाजोबो ओमफ्राय बेखौनो लानोसै सानबाय आङो मोनसे मिक्स ककटेल बेनिफ्राय लाबाय बिल होनो नागिरबाय आङो बेलेगनि होदों थांसै ओंखारबाय लानानै नेसनेल हाइवेनि लामा फ्लाइअभार गोलैयो आरोना जोंनाहाय नै लामा हाबग्राया थांथारनांगौ
फार्निचार बानायग्रा सिदा हाबबानो जोंनि लामा एसे मोजां मोजां बानायो जेराक्स दखान जों हाबबानो जाबाय गुसुआनो साननै सानथामसोआ बिराद कन्टिनिउ गुसु अयथासार मागो जोबजासे जागोन नामाथाय गुसुआनो लानानै फैबाय गावनि नांगौ बुस्थुफोरखौ गुसुबाथाय सान्दुं गैयाबा जिफ्राबो मोजां राननो नागिरा ओमफ्राय बेनि उनाव जेब्ला जिया बासि थायो लाबा गेसाव मोना लोगोफोर बायो बेखौहाय गाननोबो बायो आरो जोमनांगौखौबो जोमबायो खाथियावनो मा नांगौ मोनजोबो जोंना आरो बेबायदि गुसुआव जि सुसे सुनानै आरो दुगैनांगौखौथ' बिराद बासिनबावखायोना जै दुगैखांनो हाबाय होनबाथाय आरो बुंनांला आरो देरहानाय बायदि मोनबाय न' मोनफैबाय गेट होनो हाथ'वाखै जोंहा र' लासै लासै गेटखौबो होगासिनो दं लोगोफोर chơi जिखौथ' सुखांबायमोन सुखांनाया ओमफ्राय दाना राननायनि बेलायावसो जानोसै आरोना थारमाने सान्दुंआनो एसेबो गैथारा नालाय बोरैबा एकदम माने अखा हासि दोमैलुलु बिदियाव माबोरै जि राननो दे सुवाबाबो जाया ओमफ्राय बिनि सायाव आंनि हौवायानो गानो दोनो अयथासार सुबाय था ओमफ्राय उफाय गैया नों सुखानांगोन राननांगौआसो जानोसै दाना सुनायाथ' सुखांजोब्बाय जि मोजांनो आं माने बिदि सुखांबाथाय ना खेबसेनो रानजानो लुगैयो आरो जिफोरखौहाय खेबसेनो रानोबा माने गोसोखौबो जि आराम मोनलायलायो स्र'नो थिखांसै लामनो माने लामखांनानै ओमफ्राय खननानै दोननो आराम मोनो आरोना जिफोरा स्रांबो जायो गोरा आरामनो एकदम नायनोसै र' दिनै दा सान्दुं दुंगोन ना दुङा टाइमावथ' दाबो माने 10ता जाहां जाबाय आरो नायनोसै र' बेसिबां रानो दिनै जियाथ' सुखांबाय दाना एबाराव दुगैनायनि फालासैलाय दुगैनानै लानोसै आं थाब थाब उफाय गैया गुसुबाबो दुगैनोसै खर'बो लोबनांगौ साला अबस्था दुगैनोसै खर' लोबहैनोसै बाबानो ओंखाम ओंख्रि संबावनांगौ दंबावोसो फेमिलि ज'निबो आरो बाबानिया आलदा संनांगौ जायो थारमाने जोंना फाइनालि दुगैखांबाय लोगोफोर गुसु थेवबाबो दुगैनो हाबाय खर' लोबखांनो हाबाय आं मोनसे कमेन्ट नुदोंमोन आरोना जि बुरजा उरदों बे कमेन्टखौ ओरैबायदि सिन्दुरखौ बिदिनो थुबाय थायाखै ना माबोरैबा होननाय मोनसे कमेन्ट दंमोन ओमफ्राय आंहा नुनानै जि खुसि जाबावबायब्रा माने जों हाबा माने मा होनांगौथाय हाबा जाबाथाय माने जोंना हिन्दुफोरनिहाय माने सिन्दुरखौ थुखाथारो आरोना बयबो सिन्दुर हाबा जाबाय होनबाथाय माने सिन्दुर थुनाय आसान गाननाय बियो थाखाथारो जोंनि हिन्दुफोरनि गेजेरावहाय ओंखायनो माने बे
आदा नामा जिखुनु आगै होननानै बुंहरदों नालाय आंखौ माने बे बुंहरनायखौ आं माने मोजां मोनदों आरोना सिन्दुरखौ बिदि थुबाय था बिनानाव होननायखौहाय औ थुबाय थाखागोन आङो माने हाबा जाबाय नालाय अबेहायथ' गैखाया बेखौ थुखानांगोन माने गाव गावनो सिन्दुर थुवाबा माने लान्थ'थ'बो मोनो आरोना ओमफ्राय थुबा माने आरामबो मोनो माने हाबा जानाय मोनसे सिनायो आरोना जोंना हिन्दुफोरनियाहाय बिदिनो थुखायोबो नालाय बयबो आरो बिमा आइमोनखौबो माने थुनायखौ नुबोबाय थाखादों नालाय उन्दैनिफ्रायनो ओंखायनो आरो नै दायो लोगोफोर दुगैखां लोबखां ओंखाम ओंख्रि संनो लाबाय आरोना आङो माने जोंना ओंख्रिया बावहाय मा जागोन लाइ ओमफ्राय नैबावहाय दालि दङ मोनखानाय थारमाने मा होनो जोंहा बेवहाय बायदि मिरामिसखौल' सङो आरोना मिरामिस ओंखाम ओंख्रिखौल' बेयाव सङो मानो होनबा जोंना बाबाया मिरामिस जायो नालाय ओंखायनो माने बाव खालि मिरामिस ओंखाम ओंख्रिखौल' संनाय जायो आरो ओमफ्राय दा नैबे मैद्रुखौ एवगोन आङो बाबानि थाखाय ओमफ्राय नैबे दालि दंखायो नालाय बेखौहाय होनोसै ओमफ्राय माने गासिबो मिरामिस बुस्थुफोरानो जोंना बासन बर्थन सब आलदाजोब आरो नैबावहाय माने थाव संख्रि सिनि हालदै बेफोरखौ माने गासिबो जोंहा आलदा लाजोबो आरो बेदर संनायजों माने संदेरा बेदरखौहाय माने बै मोनसे किटचेनाव सङो आरो ओमफ्राय बे मोनसे किटचेनाव माने खालि मिरामिसफोरखौल' संनाय जायो मिरामिस ओंखाम ओंख्रिखौल' संनाय जायो मोननै किटचेन खालामनांगौ जायो उफाय गैया माथो खालामनो ना ओंखाम ओंख्रि संहोलां आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो दे मोनसेल' नङा आरो दा माने देखायदे आं मोनसे थ' जाबाय नै जोंहा माने हाबानि गिफ्टफोर मोननाया बेखौ माने जोंना किटचेनावहाय दोनजोबनांदों आरोना मा होनो जायगा गैया नालाय रुमावबो दोननो दाना अबाव दोननो जानानै किटचेनावनो जाबनानै दोनथ'जोब्बाय आरोना नै जेसेबां मोनदों एसेबां माने गासिबो किटचेनावनो सोनानै दोनजोब्बाय ओरै किटचेनाव बिथिंखौ जाबनानै दोनबाय ओमफ्राय नै बेयाव डाइनिं टेबोल थाबाय आरो जि मा खालामथ्र'नोसो जाबाय दाना बेखौहाय माने बे ओरैबायदि गोबाव जोरखासिगोन आरोना कि आंनि फिसानि फिसा माने फिसौफोराबो बाहायलांबाय थानो हासिगोन खोमादां जोंनि हाबानि गिफ्टखौहाय न'आवनो थाखाजोबनाय बाहायदो माखौ बाहायदो मानो एखे जोबसो जाजोबो दालाय दै बिसोर गासिबो एखे गोजा कुकार बा कुकार बिदि गोजाजोब गासिबो कुकारबाथाय कुकार इदि आरो जगबाथाय जग इदि एखे हटकेसफोर एखे बिदिजोब माने माखासे बुस्थुफोरा बै जोंनि रुमाव दंबावो आरो दा बेवहाय माने एसे बैयो इलेक्ट्रिक कारेन्टआव दै फुदुंग्रा दं कारेन्टआवहाय संग्राबो दं आरो मोनसे अभेन मोननाय दङ माखासे बुस्थुफोरा रुमावहाय खावसे थाबोदों माने बेखौ दंबावो आरो रुमावहायबो आरोबाव मोनखांजोब्बाय बाबानि दालि गुदुं खालामदोंमोन बेखौबो गासिबो खादो जाबाय जानायनि टाइमसै एबारावहाय अमा बेदर मोनखानाय दं नालाय गुसुआनो सान्दुं दुंगोना नासा गैखाया सान्दुं दुंगोना नासा गैया दिनैहाय सानसे अर सायाबानो उफाय गैला दुगैखांनानै गोजांगानायखौनो मोनाखिसै अयथासार सुहाबजोबखाबाय गुसुआनो जानो अबाव थांफिनखो खुसि मोनलायलायबाय आं एसे सान्दुं दुंनायनि थाखाय रानसिगोन गोथाव ओंखाम जाखांनानै गय जालायलायनानै फैबाय आं न'आव दसे जिरायनोसै रानथोंसै एसे खानायाबो
खोदों जोंना एसे एसे जादों गानल' होगोन दा अबेसिम खांगोन 40 50 60 70 49 50 51 52 53 54 54 मावनो रोङाबा मावनो रोंगौ दे हेल्प खालामदों आबैजों दे मेंबालाय नोङो मेङा दे हेल्प खालामदो आबैनि दाखालि दादिनि हाबायाव बबाव जायामोनलाय दादिनि हाबाया ओंखाम जानाया जायगाया बेयावनोमोन ना दादिनि हाबानि ओंखाम जानायखौ बेयावनो खालामदोंमोन ना बुरजा होबा आबैया थिखोनो हानाय नङानदां जाबाय हाबानि ओंखाम जानाय जायगाया जोंना बेयावनोमोन मावथिखा जोंना सिजौआ आबैजों हेल्प खालामफादों दे नों मेंबाथाय आं जावगोन दे दे नों मेंबाथाय खिथा आंनो बाबा गुड बय खेबसे नाहरलाय आबा खिन्थु फुलायलायनोसै नैबेनि हाखौ लांनानै न'आव होहैदों आरो आयु ब्लु कालारनि पिरपिलि दाखालि जोंहा बायनाय हामोन आरो इयो बेखौ माखासे न'आव लांदों माने आबैया बुरजा थिखोनो हायो नङाबा नोंनाव गुफुंजोब्बाय या थिखोनो हाबाय आबैया दे आंखौ मानो बुनो बाबु गोरलैया बाबु गोरलै जादों फैदो आथिं सुहैनोसै जे मोसालायाबा माबेलाय दे
मोदोम फुराखासना फुदो आयु आलौगोनबो फुद जाबाय नामा आथियालाय माया दे खारगोन दे लिरदो दे Short distance ship are used for traveling long distances. Ships can be Krisa deh lido categorized as passenger ships, Ini which belah carry sini people kamani from one place to another. jadi terserah karena silang lekeper Which carry छुट्टी चलो अंधेरा हो गया मोनाबाय थाथ'दो औ गबाय मोनाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेवहायनो दोनथ'लायबाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर बाय